प्रमोद बर'आ फोसावनायाव बिराद मोजां मोनसेबो बे मावफुङा सुजित नार्जारिनि नामाव अडिट'रियाम मोनफ्रोमबो समस्थियाव लुनाय खोथा दंमोन दिनै मोनसेबो लुवासै साफ्रोमबो फरायसाफोरनो ग्रेजुएशन आरो मास्टार डिग्री खालामबाय थानायफोरनो मा होनदोंमोन बियो 2500 रां होगोन सासेबो फरायसाया मोनासै गाव जुदि शिफ्ट जायोब्ला मा होनो 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय खोथामोन सासेबो होआखै दा मानाव गेदेर आदा प्रमोद बर'आ इलेक्शननि सिगां बुंदोंमोन जे बिथाङा जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड 10 कोटी रां होनायनि खोथा दंमोन मानो होआखै राकेश ब्रह्म बिथाङा मा बुङो मा बुङा बुंबाय थाथों नाथाय बिथाङा जुक्ति गैयै खोथाफोरखौ बिथाङा बुंगासिनो दङ बिथांमोना बुंबाय थाथों बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया नाथाय दिनै लाइमोनफोरा बा गुबुन गुबुन जाथिनि गुबुन गुबुन हारि जाथिफोरा दिनै बिपिएफआव जगदान जागासिनो दं दिनै इउपिपिएलखौ नागारदों बिपिएफआव जगदान जाफैदों दिनै बिजेपिखौ नागारदों बिपिएफआव जगदान जाफैदों खारना मा खारना बेनो जे जोंनि फिउचारा जोंनि फिसा फिसौनि फिउचार जोंनि फिउचारखौ सेफटि होनो हाग्रा सिकिउरिटि होनो हाग्रा बे जाबाय सासेल' हाग्रामा महिलारि सार दिनै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि एक्स-जिएस लैहोर गयारि बिथांमोना बिराद उन्दै गथै यां जेनेरेशन फिउचाराव बिराद खामानि मावनो लुबैयो समाजनि बिराद खामानि मावनो लुबैयो बिथांमोना गुबुन आलादा जेबो सानाखै बिपिएफ दोलोआव हाबफैदों बरमा कलेजनि एक्स-जिएस सोरांसार बर' बिथांमोननि लाइमोन बैसो बिथांमोनहा हारिनि खामानि मावनो लुबैयो ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैयो समाजखौ सिबिनो लुबैयो बिथांमोनहा दिनै गुबुनाव थाङाखै बिपिएफ दोलोआव हाबफैदों दिनै बिजेपिनि दैदेनगिरि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा हाबफैदों खारना मानो होनोब्ला दिनै सारायफाले बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारखौ फैफिननायखौ लुबैयो आरो हाग्रामा महिलारि सारा सासेल' बेबादि गुबुननि दुखुखौ बुजियो दिनै प्रमोद बर'नि टीमनि मावथिफ्रा सोद्रोमाफ्रा प्रमोद बर'नि लेफ्ट राइट हेन्डफ्रा दिनै गारि प्रमोद बर'खौ गारि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजों फैदों मानोना प्रमोद बर'आ मालायनि दुखुखौ बुजिया मालायनि मामाखौ बुजिया इंलिसाव मोनसे सोदोब दङ जे आमब्रेला इज इउजलेस आफ्टार रेन होनो अखा हाखांनायनि उनाव साथाखौ हमबाय थानो साफ्रोमनिबो थाखाय बे बिराद गोब्राबनो मायाव दोनगोन मायाव गारगोन दा मोनसे समाव बर' लाइमोनफोरखौ प्रमोद बर'आ ओरैबायदि बाहायबाय नाथाय दिनै बै लाइमोनफ्रा प्रमोद बर'आ बिथांमोनखौ आलाय आथानि खालामजोब्बाय दिनै बे लाइमोनफ्रा दिनै सोरबा एक्स एनडिबियानो जा सोरबा एक्स फरायसा आफादानो जा बे लाइमोनफ्रा दिनै फैनानै बिथांमोनहा हारिनि खामानि मावनो लुबैनाय दङ बिथांमोनहा ओनसोलनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैनाय दङ दा ओंखायनो बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारि सारजों फैदों जयनिं जाफैदों दाखालि बावैबो जादों बिजेपिनि दैदेनगिरियानो जा इउपिपिएलनि दैदेनगिरियानो जा बा गुबुन फरायसा आफादफोरनि दैदेनगिरियानो जा दिनै फैनानै जयेन जाफैगासिनो दं खारन जोङो जुदि सान्थि नांगौब्ला जों जुदि ओनसोलाव जौगासारनाय नांगौब्ला बिपिएफ दोलोआल' खामानि मावनो हायो दिनै इउपिपिएलआ 17 बोसोरखौल' रायखांबाय थायो 17 बोसोराव मा मावखो होननानै जों बुङो 17 बोसोराव गुबुन खामानि मावलांबाय मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै खामानि मावदों नङा होमबा बड'लेण्ड गेस्ट हाउस लुदों इउनिभार्सिटि लुदों CIT लुदों इन्जिनियारिं लुदों दा मानाव गेदेर आदा प्रमोद बर'आ इलेक्शननि सिगां बुंदोंमोन जे बिथाङा जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड 10 कोटी रां होनायनि खोथा दंमोन मानो होआखै नङा होमबा साफ्रोमबो फरायसाफोरनो ग्रेजुएशन आरो मास्टार डिग्री खालामबाय थानायफोरनो मा होनदोंमोन बियो 2500 रां होगोन सासेबो फरायसाया मोनासै गाव जुदि शिफ्ट जायोब्ला मा होनो 5 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय खोथामोन सासेबो होआखै आरो बिथाङा बुंदोंमोन हारिमुआव जाय जोंनो कन्ट्रिबिउसन होलांबाय जोंनि हारिमुनो बै गेदेमा बे जाहैबाय अस्ताद कामिनी कुमारानो जा बा जोंनि नीलेश्वर ब्रह्ममोनहानो जा बिथांमोननि गेदेमानि मा होनो मुर्ति स्टेचु लुनायनि खोथा दंमोन सासेखौबो लुवाखै इभेन जों जायखौ बड'फा होनबाय थायो बड'फानि स्टेचुखौनो दिनैसिमबो बे लुवाखै सुजित नार्जारिनि दिनै स्टेचु बे लुवाखै नङा होमबा बै हारिमु जायफोरा जोंनि लाइमोनफोर इयुथफोर हारिमुखौ मोजां मोनो बिथाङा मा होनदोंमोन जोंनि हारिमुआ थांना थानायनि थाखाय फिल्म इन्डास्ट्रिनि थाखाय मोनफ्रोमबो समस्थियाव सिनेमा हल लुनायनि खोथा दंमोन दिनै गंबेसे लुनो हाखो बोसोरथामनि बारा जाबाय बिनि सरकार फैनाया नङा होमबा
सुजित नार्जारिनि नामाव अडिट'रियाम मोनफ्रोमबो समस्थियाव लुनाय खोथा दंमोन दिनै मोनसेबो लुवासै माने मा प्रमद बर'आ फोसावनायाव बिराद मोजां मोनसेबो बे मावफुङा ओंखायनो बे मावफुंनि मानसिजों सोर थानो ओंखायनो दिनै लाइमोनफ्रा हाग्रामा महिलारि सारखौ फोथायो आरो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुगैयो जाय लाइमोनफोरा सोरहाबा जुदि बंस'आवनो एमएलए मन्त्रि गैया बे लाइमोनफोरा जुदि समाजनि खामानि मावनो लुबैयो समाजनि डेभेलपमेन्ट खामानि मावनो लुबैयो जाथिनि खामानि मावनो लुबैयो ओनसोलनि डेभेलपमेन्टनि बा जोंनि फरायसाफोरनि खामानि मावनो लुबैयोबा जोंनि बिपिएफ दोलोआव फै जों नों आं आखाइ हमलायलायनानै हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनायखौ मोनफ्रोमबो गामियाव लांगोन आरो ओनसोलनि जौगासार खामानि मावगोन ओंखायनो साफ्रोमबो लाइमोनफ्रा माब्लाबाबो साननो नाङा जे आंजों रावबो गेदेर मानसि गैया आं बोरै समाजनि खामानि मावनो फै नोंजों हाग्रामा महिलारि दं जाय दुखुथिया लाइमोनफोरा जाय लेखा गोरों लाइमोनफोरा समाजनि खामानि मावनो सानो रावजोंबो गैया सानोब्ला नोंजों इसोर दं हाग्रामा महिलारि सार दङ फै नोंजों आंजों आखाइ हमलायनानै हाग्रामा महिलारि सारनि आइडिय'लजिखौ मोनफ्रोमबो गामियाव लांनो आरो जोंनि ओनसोलखौ बयनिबो साबसिन डेभेलपमेन्ट खालामनायाव जोङो आखाइजों आखाइ हमलायलायनानै जों खामानि मावगोन ओंखायनो बै लाइमोनफ्रा रावजोंबो नोंजों गैया सानोब्ला नोंजों इसोरा दं नोंजों हाग्रामा महिलारि सारा दं। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000 399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।